आरो नोंथांमोनखौ जोंनि फरायसालियाव फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै गिबि खेब जोङो जुदिअ 7निफ्राय जोंनि 10 थाखोखौ जों जागायदोंमोन हामबाराय बाथौ इंलिस सिनियर सेकेन्डारि फरायसालिखा जोङो सेमावनो बिदि बोसोरसालिया जुथुमा बा फ्रेशमेन ससियेल मिटखौ जोङो माबा मोनसे जाहोननि थाखाय आरो खुंनाय जागौमोन खिन्थु देग्लाय जों गिबि खेबनि थाखाय जों लाबाय। जिहेथु जोंनि फरायसालियाव 10 थाखोआव आर्टस आरो साइन्स आयदा बे मोननैखौबो जोङो थिसननाय जाबाय। इतिमध्य जोंनि फरायसालियाव फरायसालि जों 40 सासो जों मोननो हाबाय। खिन्थु थारैनो नैबे जोंनि सिभिल साख्रि खालामनो थाखाय मोनसे मोजां सोलोंथाइनि परिबेसखौ लाबोनो जों नाजादों आरो जों नाजाबाय थागोन। थारैनो जोंनि जे साइन्स स्ट्रिम बा आर्टस स्ट्रिम जोंनाव इंलिस मिडियामल' नङा गुबुन मिडियाम बर' मिडियाम बा आसाम मिडियाम फरायसालियाव फरायनो हायो। जिहेथु जोङो जोंनि एमआइएल नैबे साइन्स आयदायाव फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथामेटिक्स एन्थ्रपलजि जोंहा एमआइएलआव बड' एमआइएलबो थाबाय। थिग बेदिनो एसामिस एमआइएल थाबाय बा अल्टिबो लानो हायो। खिन्थु बिसेसै जोंनि जिहेथु आथिखालाव जोंनि बिमानि रावाबो जिहेतु गोनांथि जाना फैदों। बबेबा माने एन्ट्रेन्सआव सिभिल सार्भिसआनो जा बा बबे मास्टारनि आनजादफोरावबो नैबे बिमानि राव मोनसे एमआइएल साबजेक्टखौ माने बेयाव बायध'था कम्पालसरि जायो। बेनिखायनो जों एमआइएलखौ जोङो एसामिस ओमफ्राय बर' स्टुडेन्टआव बर' एमआइएल बेनिफ्राय थिग बिदिनो खायफा जुदि जायफोरा माने अल्टारनेटिभ लानो हायो बिदि एमआइएल हिसाबै अल्टारनेटिभबो लानो हायो। थिग बिदिनो आर्ट्स आयदायाव जोङो बिदिनो इंलिसआथ' थाखाबाय एमआइएल बड' थाबाय ओमफ्राय एडभान्स बड' थाबाय बिदिनो लजिक एन्ड फिल'सफि इडुकेसन बेफोरबायदि अन्यान्य साबजेक्ट जों होदों आरोखि। थ' गतिके जोङो आसा फारियो जों नैबे जोंनि फरायसालियाव जिहेथु जोंनि फरायसालिफोरा जायफोरा फरायबाय थादों मोजाङैनो जोंनि फोरोंगिरिफोरा फोरोंगासिनो दङ आरो मोजाङैनो जोंनि फेकाल्टि मेम्बारफ्रा जिहेतु अबिगथा गोनां बयबो जोंनि पस्ट ग्रेजुवेट टिचार्स सेपारेट टिचार जों सेपारेट साबजेक्टनि थाखाय गावबा गाव आयदानि थाखाय जों गावबा गाव जों फोरोंगिरि जों लाबोनो आरो गिबि खेबनि थाखाय आंबो गावनो जिहेतु आङो इंलिसाव अनार्स हिसाबै आङो इंलिस फोरोङो। दा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार आं इंलिस फोरोंगासिनो दं आरोखि। जोबोद मोजां मोनदों फरायसालिनि जिथुनाखि बाहागो लानायखौ आरो दिनैनि नैबे फ्रेशमेन ससियेल मिडिया जिथु फरायसालिनि जिथु बडि लेंगुवेज बेसो माने जायफोरा माने फ्रेशमेन ससियेल मिडियाखौ खुंदों बिसोरो जिबायदिहाय माने सोंलु सोंनाय बेयाव बे गोदान फरायसालिनि जिथु फिननाय होनाय बेखौ जोबोद माने मोगा मोगि जानायखौ नुना आं मोजां मोनदों आरो मोजाङैनो बाहागो लादों। जिहेतु जोंनि फरायसालिया जुदि हामबाराय बाथौ इंराजिजों मुंखौ होदो अब्लाबो जिहेतु गोदो बाथौ मिसन होननानै जों आवगायाव जों जिहेतु दोनखायोमोन। नाथाय जोंनाव किसुमान गुबुन हारिफोरबो जोङो लाफानो थाखाय बे मुंखौ जोङो सोलायनो गोनां बायध'था जाबाय। दा बेफोरबायदि बिथिङाव जों दा माल्टि कालचार माल्टि टेलेन्टेड जोङो जिहेतु बर'ल' नंला जों मिसिंखौबो नुबाय एसामिसफोरबो नुबाय बिहारि बाङालि अन्यान्य जाथिनि सुबुंफोरखौबो जों नुनो हादों। थ' गतिके बेयाव जोङो एकाटा बर्डै माने जिहेतु जों मिथिगौ इन्डिया इज द लेन्ड अफ इउनिटि एन्ड डाइभारसिटि थिग बिदिनो आसाम इज द लेन्ड अफ मिनि इउनिटि एन्ड डाइभारसिटि। नैबे हामबाराय बाथौ इंलिस स्कुलखौबो जों मोनसे मिनि इउनिटि एन्ड डाइभारसिटि माने बेयाव जोङो गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन धोरोम गुबुन गुबुन राव खिन्थु जों थोंजोङै जितु इन्टारनेसनेल लेंगुवेज जायखौ इंलिसखौ इन्टारनेसनेल लेंगुवेज लिंक अफ फ्रांका बे लेंगुवेजनि गेजेरजों जिहेतु इन्टारनेसनेलावबो माखासे जोंनि माहारिखौ जौगासार होनायाव माने माखासे माबाखौ नांगौ बिथिङाव जोङो नोजोर बोनो गोनां जायो। थ' बेफोरबायदि बिथिङावबो जोङो जोंनि फरायसालि जाहाथे लांनो हायो बेखौ नाजादों आरो नाजाबाय थागोन। आरो लोगोसे जोङो नैबे जिहेतु साइन्स आयदाखौ लानायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि नैबे उथिफुनाय जायफोर लाइमोनफोर बेनिफ्राय थिग बिदिनो जायफोरा माने क्लास 10 पास जाबाय जानानै गुबुन गुबुनाव फरायनो थांनानै माने उनाव हायार सेकेन्डारिफोरखौ माने हायार सेकेन्डारिनि देवनाखौ बारबोनाय जों खोनानो मोना। बिथांमोना माने साफा सानैल' माने डक्टर बा इन्जिनियार साफा सानैल' माने नैबे लेभेलखौ सेफायनो हायो बा माने मा होनो फरायबोनो हायो बा उथ्रिसार जाबोनो हायो। थ' गतिके मेक्सिमाम फरायसालिफोरा मा जादों माने ड्राग्स एडिक्टेड थिग बिदिनो माने गेजेरावनो गारनाय थिग बिदिनो माने गुबुन माबादो मा होनो माने डमिनेट खालामजानाय बेफोरबायदि जों नुदों। बेखिनि जायगायावनो जिहेथु जों बुंबाय थादों आरो बुंबाय थागोन जे नों क्लास 12सिम 12 थाखोसिम बिमा बिफानि नोजोरावनो फरायसालिया थानांगो आरो बे परिबेसखौ न'खरावनो बानायनांगौ आरो जायगायावनो जों बानायनो फरायसालि हिसाबै जों सेस्था खालामदों। थ'
गतिके जोङो डक्टर जायो इन्जिनियार जायो खिन्थु बे क्लास 12 लेभेलसिम फरायसुला एबा मेचुरिटि जाहैया बेनिखायनो जों जायगायाव बेखौ मेचुरिटिखौ बा ग्रथ जानो थाखाय बेयावनो जों जितु माने प्रिलिमिनारि स्टेजनि जितुनाखि मेडिकेल कचिं बा गुबुन इंलिश साबजेक्ट नंला गुबुन गुबुन मेजर लानो डिग्री लेभेलाव बेफोरखौ इयावनो जों आर्ट्स आयदानिफ्राय जों फोरोंलांनो हायो गतिके बेफोरबायदि बेनिखायनो जोङो साइन्स आरो आर्ट्स निस्सय नैबे जोंनि फरायसालिनिफ्राय मोजाङै मोनसे इन'भेटिभ बा क्रिएटिभिटि जे माने बे फरायसालि जौगासार फरायसालिफोर मोजां मोनसे माबायाव माने चेलेन्जेस बे वर्ल्डआव माने मोगा मोगि बाहागो लागोन आरो आसा फारियो जोंनिया जोङो 15 मा होनो 5 जनखौ जोङो लिंनाय जादोंमोन थिग बेदिनो जोंनि फोरोंगिरिफोर थाबाय जोंहा चिफ गेस्ट जोंनि फरायसालिनिनो जोङो जोंनि मा होनो आफादगिरि प्रेसिडेन्ट जायबा जोंनि SMC कमिटिनि मदुराम बसुमतारी सारखौ लिंहरनाय जादोंमोन नाथाय बिथाङा गावनि देहानि उसुबिदानि हादिया आरो लोगोसे आरोबाव जोंहा जोंनि इडुकेसन इनचार्ज स्कुल मेनेजिं कमिटिनि मिस्टार ललित चन्द्र बर' सार जोंनि रिटायार्ड एसिस्टेन्ट हेडमास्टार SB बड' हाई स्कुलनि जा फोरोंगिरि सार लोगोसे बे जोंनि फरायसालिनिनो जिहेतु मेनेजिं कमिटि बे इडुकेसन डिपार्टमेन्ट जा इनचार्ज बिथाङा फैनो हादों ओमफ्राय जोंनि फरायसालिनि सेक्रेटारि बिलमर खेरखारि बिथाङाबो फैनो हादों आरो नैबे जों सिबिन बियाबदुल्ला बाथौनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि फरायसालिनि जिहेतु नैबे गेस्ट टिचार जों लिंहरनाय बिथांमोनाबो जों बाहागो लादों बेयाव आरो जोंनि फोरोंगिरि आरो क्लास 9 आरो क्लास 10 नि फरायसालि आरो 11 आरो क्लास 12 नि फरायसालि बाहागो लादोंमोन आरोखि गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन